हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम होननानै लोगोफोर आं दिनैहाय गोदानै रिलिज जानानै थांनाय बर'नि मोनसे आबुं मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय आं माखासे साननि आगोलावसो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि बागै फोरमायना होखादोंमोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बे गोदानै रिलिज जानानै थांनाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय रजे आई लाभ यू दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे गोदानै रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअखौनो जोङो प्रमद बसुमतारी अफिशियेल इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनदों दे। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोन पुजा मुसाहारि आरो प्रमद बसुमतारी बिथांमोननि गोदानै रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे गोदानै रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदोंमोन लेसन रामि बिथाङा दे। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे गोदानै रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदोंमोन प्रमद बसुमतारी बिथांजोंनो लोगोसे इलिसा बर' बिथाङा दे। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक आरो चेनेलखौ गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर।